No, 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 no. लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ जाबाय ओरैबायदि इन्टारेस्ट स' लोगोफोर ओरैबायदि सान्दुं गोसायाव जोङो चेलेन्ज लादों सान्दुं गोसायाव कम्बल जोमनानै उन्दुनो स' नायलांबाय जाबाय टाइमा 2:23 ओमफ्राय 2:23 निफ्राय 10 मिनिट थानांगोन आरो जायनो 10 मिनिट थानो हागोन बेनो 500 थाखा मोनगोन ओमफ्राय जायनो थानो हाया बियो पानिशमेन्ट दङ खाथि बनोसै बालायाबो ओरैबायदि दुंखावनानै दङ कम्बल लाबोद' फैदो सेन्देल खुना खानसै ना फैदो दुटा हानसै फैदो हाबदो टाइमा बेसे जाखो 2:24 बारा नुवा माथो टाइमखौ फैदो 2:24 दे दुटा दे टाइमा दासो 2:24 जादों दे 5 मिनिट 10 मिनिट उन्दुनांगौ फैसा होग्रोनांगौ थ' सान्दुं गोसायाव नै दासो 1 मिनिट जादों 10 मिनिट थानांगोन नोंसोर दासो 1.5 मिनिट जादों दासो 2:25 जाबाय फुरा 2:30 उन्दुनांगोन नोंसोर अयथासार गरम माथो गानोनो हाया सफिया सफिया बोरो बे उन्दै दैयाबो हाबनानै दंखोमायो सिङाव सफिया टाइमा दासो 2:26 10 मिनिट सफिया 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 फैसा होग्रोनांगोन फैसा हरग्रोदो मोखां खेव मोना खाख्लुम Đây Sophia. 사실 근데 아빠 한번 더 가야겠긴 되네. 내 말은 갈거, 어이, 말은 갈거 내가. 합대 Sophia betul, 합대, 합대, 심어, 심어 합대.
सोर दं बेयाव सोर दं ओमफ्राय दे हाबदे दासो आरायथा जादों नै टाइमा 10 मिनिट होनदोंमोन ना बेसेबां 24 35 35सिम No, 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 no. Hey. Oh, he tried it. Duita, Tati. Habde subiya habde. Tati aja tanci. सासे जेनबाय हनै सासे जेनबाय हाला सासे जेनबाय उफ देरहाबायलै आइदै मासे गरम नायजाला आयै गुसुसो मोनदां गुसु बेथ' सान्दुं गोसायाव गुसुसो मोनदों आङो नोंलाय मादि मोनखो उन्दुनानै मोजां आंथ' मोजांसो मोनदों नोंलाय आं जेननानै जेनबाय गरमजों गाबबा सिग्लाबजोब्बाय नै जोब्बाय आं मोखाङानो नायजाला हरदो फैसाया हरदो मानि फैसा देरहानायनि होला नामा हरदो ओमफ्राय नोंना फालासिमाया मा जाबावनांगौ हरदो फैसाया नै बिहा देरहानानै बेनो 500 होबाय आङो नोंहा गैला नोंहा फालिसमेन दङ र' फालिसमेनखौ दसे उनाव खोन्थागासिनो आङो दा फालिसमेनखौ आं होनोसै स' फालिस मेगन माइसोब दे No, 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 no. He tried it. So लोगोफोर दिनैनि भिडिअ'आव एसेनोसै भिडिअ'खौ मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान फैयोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय एथ' सान्दुं गोसायाव चेलेन्ज लानाय लोगोफोर एसे शेयार खालामना होबानो जाबाय बर'जों बर' स' एसेखिनिसै दिनैनि भिडिअ'आ